ओंखाम जानोसै लोगोफोर जोंहा फुंनि नै दासो दिनै एसे सान जाबाय आरोना मा भाजा इयो खांख्लर काक्रेल खांख्रिखला मा होनलांखोहाय खांख्लरजों पटल भाजा ओमफ्राय इथिं दालि मुगु दालि दिंखियाजों आलु भाजा इखो आंहा मोनजाथ'ला दिंखियाजों आलुखो दालिखोनो जानोसै आङो दालि ओमफ्राय पटलजों खांख्लर भाजा मालाय अबेबा थांनो देलायसोदों अबाव थांनो नागिरदों आङो मावजि पार्कआव थांदों बाबुखौसो आंखौसो गारनानै थाङालै मुसुलपुर थांनि खनसे थांखांबायथ' आं लोगोफोरजो जा डेन्जार जाबाय साबसिन जाबायना जों आगोल थांबाथाय बांद्राय एसे हिट नङामोन आरो दाथ' ओरैबायदि हिट नुखादों आं मबाइलफोराव नुबाय दंना लांनांगोन जोंखौबो बाबुखौसो आंखौसो खनसे बाबुआ एसे देरबा आंथ' बाबुआ एसे देरबाथाय जादो नोंबो जानोसै जायाबा ओंखाम उखैना थानो हाला मानसिया सियारालाय जादो भाजाखौ एसे एवनो हायासै आंनाव गैला दायो जानो दोनदां सानजौफुआव गोथाव जायाखै भाजाया गोथाव जानायखायनोथ' एसे एवनांगौमोन होनदां जिरा मस्ला होलायदो सं अलपमान गोथाव जादों मस्ला होलायनानै एवदो जिरा मा टेस्टि जाथारदों दिनै मंगलबार ना बेदर जेबो जाया जोंहा मंगलबाराव निरामिस जोंहा निरामिसबाबो टेस्टि जादों भाजाया बानलु जानाङा बानलु फिसाखौ जाथ'नांला नोङो जायाखै आं र' बाबा र' ओंखाम एसे जादों आङो गाबलायबाय नामा इलाय हेइ Abu sana abu जानायावबो आथुर आथुर जानांबाय बाय गैया भाजाखौ एसे नांबावगौमोन जाय जाला जागोन होफैगोन दे आं एसे जानो र' जाया जानाङा होनदों दोन जाहां जानांगौ बुस्थुखौबा जाया ओइखौ दिंखिया जानो मा मानसिलिलाय माबा जाखांबायलै बाबा जाखांबाय नै राजाया नै जायो नै उन्दुलांबाय नामा इलाय उन्दुलाङा आबौ सोना जाखांबाय र' बाबा खुगाखौ माइ जाबा नुनै आबा ओइ रोंथारनाय जाबायलै आंना बाबायाना होनबा रोंथारनाय जाबायलै आंना बाबायाना बोरलायो खुगाखौ फेरनानै जाबाय था नोङो आं आथुर आथुर जानांबाय एकदमबारे दसेनो जाखांबाय दाबो जाखाङाखै आं ओंखाम लालायबावबाय उपाय गैया आथुर आथुर जाबाय आं माबा नोंसोर माजों नोंसोर थाथ'दो दै आङो थांना फैनि मेथाइ लाबोफा होन बाबु मेथाइ लाबोफा जोंनो होन नों गाबनाङा दै दे बाबा दे मेथाइ लाबो दे जोंनो मानोजो आंनोजो होन उन्दुलांखोना माखो बिलाय उन्दुलाङांदो दे थाथ' होमबा आं थांसै औ थांसै पार्कआव बेरायहैमारगोन ना मागोन नोंलाय बेरायहैनांगोन बेरायहैना मोना देनाङो बाबुजों आंजो थांबाथाय बेरायहैनो हागोन बाबुआ एसे देरबा सिख्लाफोर नायनो थांगोन दे हाबहैनाङा दे नों थांनो मोनियावनो आंहा नायनांगोन ना नों थांफाबा सिख्लाफोर नायनो मोना नालाय नंगौ थाङा माथो नों जि खामानियाव थांदो बेयाव थां आरो फै मेथाइ लाबो ओमफ्राय मेथाइखौनो जाबाय थायो देनां ज' थांगोन ना बाबुआ एसे देरहैगोन ना गोजां बोथोरसोआलागै थांगोन आरो आरामनो गोजां बोथोरफोराव दा थांनाङाब्रा ज' थांगोन बाबु नों आं थांगोन बाबा थांसै दे थांसैनो दे बाबाया थांसैनो हाबा थाथ' दे फैनानै मुसुलपुर मोनसिगोन आरो ना
नै मुसुलफुरनि बाजार जाग्राखौ मोनबाय ओरै थांबानो मुसुलफुरनि बाजार जाग्राखौ मोनबाय आरो ओरै सिदा थांबाथाय मुसुलफुर मेन टाउन ओरै आरो नैखिजा बाजारसालि ओरै मेन टाउन थांगासिनो मोनफैबाय मुसुलफुर जि गरम दहाय लामायाव थान्दा थान्दामोन ससमा नागिरदोंमोन आङो सानग्लास सान्दुङाव गानग्रा बे मेन टाउनाव गैया आरोना दखाना बै मेडिकेल बारनासो थांनांगोन आं दहाय नायगासिनो नुबोआखै आं आरो नै मेन टाउना दहाय फैनायाव थान्दामोन दा बिराद गरम सान्दुङा जि गोसा जालायबाय खामानियाबो जाथ'वाखै आरोना दसे नेबावनांगौ बे गरमाव बिराद खस्थ' नेबाय थानांसिगोन आरो दासो नागिरनांबाय आरोना ससमान दखानखौ ओरै मेडिकेलनि एरि सोनाब साइडखिजा नै सान्दुङा गोसाथारना ओंखायनो नांगौ जाबाय नायनि र' गरमावबो जि गरम